खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। एनआइएनि केसआव गुवाहाटी सेन्ट्रेल जोबथेसालियाव थानाय सा 35 बारग' एनडिएफबि दैदेनगिरि सोद्रोमाखौ क'क्राझार जोबथेसालियाव लाबोबाय। खामपुराव डाबल मार्डार, सासे सुबुङा बिसि आरो टेट फोरोंगिरिखौ बुथारदों। देरगावनि लाचित बुरफकन पुलिस एकाडेमियाव आसाम सोरखारनि केबिनेट मेल। 2 कौटि बेसेननि बिलाथि सिगारेट हमनो हादों आसाम राइफल्सआ। कंग्रेसनि सानै एमएलएआ दोलो नागारनो हासिगौ। मालिगावआव फिन लख्राया उदाङै बेरायनायाव थागिरिफोरा जिंगा सिखांदों। सालबारियाव एबसुनि सा 32 गुनगोनां फरायसाखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। एनआइएनि जोबथेसालियाव नायबिजिरगासिनो थानाय एनडिएफबिनि गुबुन गुबुन केसखौ रायजो सोरखारनो गथायफिननायनि उनाव गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव थानाय सा 35 बारग' एनडिएफबि दैदेनगिरि सोद्रोमाखौ क'क्राझार जिल्ला जोबथेसालियाव शिफ्ट खालामबाय। एम बाथाजों लोगोसेनो सा 35 बारग' एनडिएफबिफोरखौ मंगलबारखालि गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलनिफ्राय क'क्राझार जोबथेसालियाव लाबोनाय जायो। मिन्थिनो हानाय बायदिब्ला गुवाहाटीनिफ्राय लाबोनाय सा 35 बारग' एनडिएफबिफोरखौ गिबियाव क'क्राझार जिल्ला बिजिरसालियाव हाजिर खालामनायनि उनाव क'क्राझार जोबथेसालियाव दोनहैयो। एनडिएफबिनि गासैबो एनआइए केसफोरखौ रायजो सोरखारनिसिम लाबोफिननानै केस रेजिस्टार जानाय जायगासिम दैथायहरफिनबाय होननानै मिथिहोयो सोरखारि उकिल कंकन कलिताया। मख'नो गोनांदि एनडिएफबिनि सा 64 दैदेनगिरि सोद्रोमाफोरनि हेंथायै एनआइएनि केस सोलिगासिनो दंमोन आरो बिसोरखौ गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव जोबनाय जादोंमोन। बेखौबो मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथा बायदियै एनडिएफबिनि हेंथायै थानाय माखासे केसफोरखौ बोखारबाय, नाथाय एनआइएनि केस नांनाय माखासे एनडिएफबिफोरा जोबथेसालिनिफ्राय उदां जायाखैमोन। बेनि गेजेरावनो एनआइएनि केसफोरखौ रायजो सोरखारनो हरफिननायाव दासिमबो जोबथेसालियाव थानांनाय एनडिएफबि दैदेनगिरि सोद्रोमाफोरनि उदां जानायनि लामाया एसे गेवसिनदों। रायजोआव फिन डाबल मार्डार, रायजोनाङै सोमोनांहोनाय बे जाथाया थांनाय हराव नगाव जिल्लानि कामरुप फासनिजाराव जादों। फिसाय थानायनि उनावबो गुबुन हौवाजों सोमोन्दो लाखिनायाव बे गिख्रंथाव बुथारनाय जाथाया जादों। जयकान्त दास मुंनि सासे सुबुङा गावनि बिसि आरो बिसिनि गोसथोनाय सेंग्राखौ बुथारनायनि अजद थिखांदों। जिउ गोमानाय सानै सुबुंखौ जयकान्तनि बिसि गितारानी दास आरो टेट फोरोंगिरि भास्कर नाथ होननानै सिनायथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला फिसाय जयकान्त नाथ गैयि समाव बिसि गितारानीया गावनि गोसथोनाय टेट फोरोंगिरि भास्कर नाथजों लोगोसेनो न' सिङाव हाबनानै दङमोन। नाथाय बे समावनो फिसाय जयकान्तआ हरखाबै सफैदोंमोन आरो बिसिखौ गुबुन हौवाजों नुफैनानै रागा जोंफ्रुनाय जयकान्त दासआ गावनि बिसि आरो गोसथोनाय हौवाखौ रडजों बुग्लि बुग्लि जिउ फोजोबो। बेनि उनाव डाबल मार्डार जयकान्त दासआ खामपुर थानायाव थांनानै गावखौनो गथायहोयो। मिन्थिनो हानाय बायदिब्ला जयकान्तनि नखर आरो टेट फोरोंगिरि भास्कर नाथआ खामपुराव गंसे भारा न'आवनो खाथि खाथि थायोमोन। गुबुन फारसे प्राइभेट कम्पानिनि मावफारिया जयकान्तआ खामानिनि थाखाय गुवाहाटीयाव थायो। बबेखानि भास्कर नाथनि न'आ मंगलदैयाव आरो गितारानी आरो जयकान्तनि न'आ खामपुरनि देब नारिकलियाव होननानै सुलुङाव फोरमायथिदों। ओरैहाय जयकान्तआ पुलिस थानायाव गावखौनो गथायहैनायनि उनाव पुलिस बिफाना जाथायसालियाव थांनानै सानैनिबो गोथै सह'खौ बोखांहैयो आरो पस्टमर्टेम आनजाद खालामनो दैथायहरो। बे गिख्रंथाव बुथारनाय जाथायनि सायाव नायबिजिरनो दासान्दि जागायो। दिनै देरगावनि लाचित बुरफकन पुलिस एकाडेमियाव आसाम सोरखारि सप्तायारि केबिनेट मेल खुंनाय जायो। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव खुंनाय दिनैनि सप्तायारि केबिनेट मेलाव रायजो सोरखारा माखासे गोनां बिथांखिफोरखौ लानाय जायो। केबिनेट मेलनि उनाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेल खुंनानै फोरमायथिनाय बायदिब्ला रायजोआव साहा मावदांसाफोरनि माजुरिखौ 205 रांसिम बांहोनो थांखि लानाय जायो। 1 अक्ट'निफ्राय गोहोम खोख्लैनाय बायदियै साहा निगमनि सिङाव थानाय बागानफोराव खामानि मावग्राफोरनि माजुरिखौ बारायनाय जागोन।
बेनि उनावबो दिनैनि केबिनेट मेलाव लाचित बरफुकन पुलिस एकाडेमिनि इनफ्रास्ट्राक्चार आरो गुबुन जौगाथायनि थाखाय 229 कौटि रांनि गनायथि होनाय जायो। गेलेमु बिथिङावबो सोरखारा गेदेर थांखि लादों। गिबि मन्थ्रिया मिथिहोनाय बायदिब्ला रायजोनि देरसिन स्टेडियामखौ डिब्रुगड़ जिल्लायाव लुनाय जागोन। डिब्रुगड़ स्टेडियामा मोनसे गोदान महर मोनगोन। डिब्रुगड़नि खनिकर स्टेडियामाव जिरायनाय मासिनि बिबाङा 35,000 जागोन। बेनि थाखाय रायजोनि केबिनेटआ 209 कौटि रां गनायथि होदों। मख'नो गोनांदि नसुं रायजो मेघालय बायदिनो आसामावबो मिउजिकेल कनसार्ट खुंनाय जागोन। 8 दिसेम्बराव गुवाहाटीआव आमेरिकान रेपार पस्ट मेलननि कनसार्ट खुंगोन। VSO एबा देहा बेंग्रा लानायनि सायावबो दिनैनि केबिनेट मेलाव गेदेर थांखि लानाय जायो। दानिफ्राय गोसो जायोब्लानो VSO मोननाय नंलिया। जिउआव खैफोद फैनाय सुबुंफोराल' VSO मोननो हागोन। नाथाय बेनि थाखाय VSO लाग्रा सुबुङा VSOनि दानबान्थाखौ होनांगोन, लोगोसेनो रायजो सोरखारनोबो दानफायाव 75 रां होनांगोन। आयेन बेरेखा फालांगि खालामनायनि सायाव आसाम राइफल्स आरो मणिपुर पुलिसनि मोनसे हानजाया मंगलबारखालि जिरिबाम जिल्लानि सबमफायाव सिग्रोमना गासै 2 कौटि बेसेननि बिलाथि सिगारेट हमनो हादों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला रैखाथि हानजाया अपारेसन खालामनाय बायदियै सानै सुबुंखौ हमना बिसोरनिफ्राय गासै 98 बेग बस्ता जब्द खालामनो हादों। रिपर्ट बायदियै मोनफ्रोमबो बेगावनो गासै मोन 1000 बिलाथि सिगारेट पेकेटफोरखौ पुलिसआ मोनदोंमोन। इसिङारिनि नायबिजिरनायाव बैफोर बेसादखौ बांलादेश हादराव फालांगि खालामनायनि थांखियै तिफाइमुखनिफ्राय नावजों लाबोदोंमोन होननानै बुंदों। बेनि अनगायैबो आसाम राइफल्सआ फोसावबावदोंमोन दि सिमा बारसिना सिखावै फालांगि खालामफैनायखौ गोख्रोङै होबथानो आरो ओनसोलाव आयेन बेरेखायै जगायनानै होनाय बेसादफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ। आथिखालाव बे जाथायाव हमजानाय सानै दायनिगिरिफोरखौ बिजिरनायनि थाखाय जिरिबाम पुलिसनो दैथायहरनाय जाबाय। कंग्रेसनि सानै MLA आ थाबैनो दोलो नागारनो हासिगौ। कंग्रेस नागारनो हासिगौ होननानै सन्देह खालामजानाय सानै MLA आ जादों नर्थ करिमगन्ज बियाबनि MLA कमलैक दे पुरकायस्थ आरो साउथ करिमगन्ज बियाबनि MLA सिद्दिक आहमेद। कमलैक दे पुरकायस्थ आरो सिद्दिक आहमेदआ 2026 मायथाइनि जानो गोनां आसाम आयेन आफादनि बिसायख'थिनि सिगांनो कंग्रेस दोलोखौ नागारनो हासिगौ होननानै आन्दाज खालामदों। मख'नो गोनांदि बे सानै कंग्रेस MLA आ दोलोनि बारगा हाबा मावनायनि थाखाय बे समाव दोलोनिफ्राय होखारजानानै दं एबा सासपेन्ड खालामजाना दं। थांनाय माखासे समनिफ्रायनो बै सानै कंग्रेसि MLA आ दोलोनि जानानै हाबा मावाखै। रिपर्ट बायदिब्ला कमलैक दे पुरकायस्थआ कंग्रेस नागारनानै BJPआव हाबनो हागौ आरो सिद्दिक आहमेदाबो कंग्रेस नागारनानै BJP मित्र दल AGPआव हाबनो हागौ। गुबुन फारसे कंग्रेसनि बारग' MLA राहुल रयआ BJP नागारनायनि उनाव कंग्रेसआव फैफिननो हागौ होननानैबो माखासे थाखोआव सावरायसोदों। गुवाहाटी मालिगावनि आदिनगिरि हाजो ओनसोलाव मासे लख्राखौ उदाङै बेरायग्लांनाय नुनो मोननायनि उनाव थागिरिफोरा रैखाथिनि जिंगाजों सोमखिखांदों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला साननि समावनो ओनसोलनि सासे थागिरि सुबुंनि मोसौ गलिनिफ्राय मासे बोरमाखौ अरथारनानै लाना थांनाय केमेरायाव सेबखांजादों। लख्रानि उदाङै बेरायग्लांनायाव मानसिफोरनि जिउ खहा जानाय एबा जोखोम जानायनि जेबो खौरां गैयाब्लाबो बे जाथाया रायजो राजानि रैखाथिनि सायाव जिंगा सिनायखौ बांहोदों। बे जाथायखौ नोजोर होनानै ओनसोलनि थागिरिफोरनि गोबाङानो फुं आरो बेलासि समफोराव बायजोआव ओंखारलांनायनिफ्राय जानगाराव थाना गावखौनो सांग्रां खालामनानै लायो। न'नि जुनारफोरखौ मैहुर खालामना लांखारजानाय बायदि जुनिया फुटेजफोरा भाइरेल जानायनि उनाव हाग्रा बिफाना बे जाथायाव गोदानै राहा लानो खोथा होदों। बेराफारसेथिं थागिरिफोरा गावसोरनि जिंगाखौ फोरमायनायजों लोगोसेनो जायखिजाया दुखुनांथाव जाथाय जानायनि सिगां जुनारखौ गुबुन जायगायाव रैखाथियै दोनहैनो थाखाय थाबैनो राहा लानो हाग्रा बिफानखौ दाबि खालामदों। बबेखानि खोथा होदोंब्लाबो हाग्रा बिफाना आथिखालाव बे जाथायनि सायाव गोख्रों राहा लानाय जायाखैब्लाबो थागिरिफोरा राहा लानायनि आसाखौ नेनानै दङ। बाक्सानि सालबारि महकुमा थावनियाव थानाय सालबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि नब्लाङाव सालबारि दख'रा एबसुनि बानजायनायाव सालबारि दख'रा एबसुनि मादाव 2025 इं मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै जौसिन टप 10 मासि आवग्रिनो हानाय आरो
गोजौसिन गेजेरारि जोबथा आनजादाव जौसिन टप 10 मासि आवग्रिनो हानाय सा 32 फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय जादों। बे बिथांखिजों सालबारि दख'रा एबसुनि आफादगिरि सचिन्द्र बसुमतारीनि आफाद सामलायनायाव खुंनाय बरायनाय आरो मान बावनाय मेलखौ जागायजेननायावनो बेखेवो बाक्सा जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरि उमेश दैमारिया। सालबारि दख'रा एबसुनि गाहाय नेहाथारि पंकज ब्रह्मआ दैदेननाय मेलाव बाक्सानि जिल्ला एबसुनि आफादगिरि नन्देस्वर बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लानानै सोलोंथाइ राहा, फरायसाफोरनि जौगानायजों लोगोसे बर' माहारिनि गेजेराव सोलोंथाइ जौगानायनि सायाव एबसुआ लानाय गुबुन गुबुन बिफावफोरनि सायाव गुवारै फोरमायनानै बिबुंथि लाखियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।